सानसेखालि सासे गुरु आरो सासे शिष्यआ दोंसे लामाजों बिसोर सानैया थांबाय थादोंमोन। जेब्ला थांबाय थायो बिसोरो मोनसे न'खराव हाबहैबाय आरो जेब्ला बे न'खराव हाबहैयो बिसोरो नुबाय जे फोथारा जोबोद गुवार, नाथाय बे फोथाराव जेबो आबाद मावनाय गैयामोन। आरो बिसोरो न'खौबो नुबाय, बे न'आ गासैबो बायला जिलामोन। आरो बै गुरुआ आवाज हरबाय, न'खराव सोरबा दं ने? अब्ला गुरुनि आवाजखौ खोनानानै न'खरनिफ्राय सासे मानसिया ओंखारबोयो। बेजों लोगोसे बिनि हिन्जावाबो न' सिंनिफ्राय ओंखारबोयो आरो बेजों लोगोसे बे न'खरनिफ्रायनो साथाम गथ'फोरबो ओंखारबोयो आरो बिसोरनि गाननाय जोमनायफ्रा गासैबो जिला जिथा गोजामोन। अब्ला गुरुआ बिसोरनाव गुरै आवाजजों बुङो, जोङो दै मोनलोंगोन ने? बेबायदिनो बै न'खरनि मानसिफ्रा बिसोरनो दै होफैयो। दै मोनलोंखांनायनि उनाव गुरुआ बिसोरनाव सोंबाय, नोंसोरो इमान गुवार फोथार दं, नाथाय नोंथाङा मानो जेबो आबाद मावाखै? अब्ला बै मानसिया बुंबाय, आंहा आबाद मावनांगौनि जेबो गोनांथियानो गैया, मानोथो आंहा मोसौ गाय मासे दङ आरो बे मोसौ गाया आंनो थोजासे गाइखेर होयो आरो बेजोंनो आङो आंनि न'खरखौ सोलिलांबाय थानो हायो। बेनिखायनो आंहा जेबो आबाद मावनांगौनि गोनांथि गैया। अब्ला दिना मोनाब्लि जाबोबायमोन, मोनानो हमबायमोन। बिनिखाय गुरुआ बुंबाय, दिनै जों बेयावनो थानोसै। आरो बेबायदिनो हरनि समाव बिसोरो बे न'खरावनो थाबाय आरो गुरुआ गावनि शिष्यखौ बुंबाय, दिनै जोङो बे आबादारिनि मोसौखौ लांनानै बबेबा मोनसे हाग्रायाव जोङो गारनानै दोनहैगोन। अब्ला शिष्यआ बिनि खोथाखौ खोनानानै आसरित मोनबाय, आङो जाय गुरुनिफ्राय गियान लाबाय थादों बेनो आंखौ दिनै इसिबां गाज्रि मोनसे खामानि, अन्याय खामानि मावनो थिनबाय। बेखौ साननानै बे गोसोआवनो सानबाय थाबाय आरो बे जेबो बुजिनासै, मानोना बियो गावनिनो गुरुमोन। बेबायदिनो बे गावनि गुरु थिननाय बायदियै बे मोसौ गायखौ लानानै मोनसे गुवार हाग्रायाव गारनानै दोनहैयो, जायनिफ्राय बे मोसौआ मालाबाबो फैफिननो हानायनि राहा लामा गैयामोन। आरो सानसेखालि बेबो गावबो सासे गिदिर गियानि गुनि सासे गुरु जायो आरो बियो गावनि मावबोनाय पापखौ प्रायश्चित खालामनो होननानै बै आबादारिनाव थाङो। जेब्ला बियो बै आबादारिनाव थाङो, बियो नुनानै आसरित मोनबाय, मानोथो बै आबादारिनि न'आ ओरैबायदि गिदिर मोनसे बांला जानानै थाबाय आरो बे न'खरनि सोरगिदिं गासैबो बिफां लाइफां फिथाइ सामथाइजों बुंफबनायखौ बे शिष्यआ नुबाय आरो बे सानबाय, बे मोसौ गाय गोमानायनि दुखुआव जानांगौ बे हाखौ फाननानै थांबाय। अब्ला बे न'निफ्राय गिदिंफिननो नाजायो। जेब्ला गिदिंफिनो अब्ला बियो सासे मानसिखौ नुयो आरो बियो सोंबाय, नुनानै नोंथाङा जोंखौ सिनायदों ने? अब्ला बे मानसिया बुंबाय, मानो सिनाया जानो, मानोथो बै सानखालि नोंथांमोना जेबो खोन्थाया हसिया जोंनि न'खरनिफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय नोंथाङा मिथिगौ ने, बै सानखालि आंहा मा जाथाय जाखो? ओइदिनखालि मिथिया आंनि मोसौ गाया बबाव थांखो, नाथाय गोमाबाय, आङो मालाबाबो मोनफिनासै। फार्स्ट टाइमावथ' आंहा जोबोद दुखु जाबाय, आङो मा मावनानै जागोन, मा थागोन। नाथाय आङो फार्स्ट टाइमनि थाखाय बन दाननानै आङो फानबाय आरो जि गरसे गरनै फैसा मोनो आङो बेजों आबाद मावबाय आरो आबाद मावनायनि उनाव आंनि जि खस्थ' मेहनत बियो बहुद मोजां जाबाय, मानोथो आंनि आबादा जोबोद मोजां जाबोनो हमबाय आरो जि गरसे गरनै थाखा मोनो आङो बे फैसाजों आंनि सारिगिदिं न'खौ आङो बागान बानायजोब्बाय आरो ओरैबायदि बागान जाबाय जे बे एरियानि बयनिख्रुइबो देरसिन बागान आंनाव जाबाय। आरो आं सानो बै मोसौ गाया जुदि थाबाय थानायमोनब्ला आङो बिदि मावनो हायामोन, मानोथो बै मोसौ गायनि थाखायनो आङो अलसियामोन आरो आंहा जेबो मावनायनि गोनांथिबो गैयामोन। आङो नाथाय बे मोसौ गाय थांनायनि उनावसो आङो सानखांबाय जे आङो दिनै बिदि मावनो हादों, आङो बेखौ दिनै मिथिबाय। आंनावबो जि मेलेम दं, आंहाबो जे गुन दं, आं बेखौ बुजिबाय। बिनि उनाव आङो बेफारि खालामबाय आरो बे एरियानि बयनिख्रुइबो देरसिन बेफारि आरो सासे बिजनेसमेन आं जाबाय। अब्ला गुरुआ बे बाथ्राखौ खोनानानै आसरित मोनबाय। अब्लासो बे बुजिबाय जे गावनि गुरुआ मानि थाखाय बै मोसौ गायखौ गावखौ मोनसे गुवार हाग्रामायाव गारनानै दोनहैनो खोन्थानाय। लोगोफोर, आङो बे काहिनिनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौ बुंनो सानदों, नोंथांनावबो बै मोसौ गाया गैयाथ'? जुदि दङ, नोंथाङा देनाहले बै मोसौ गायखौ बबेबा मोनसे हाग्रायाव गारनानै फै, अब्लासो नोंथाङाबो जिउआव एबा नोंथांनि लाइफआव देरहासार जागोन। आङो दिनै एसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।